नैबे मा बुस्थु नोंथांमोना बेखौ नुदोंना नैबे मा बुस्थु बेखौहाय मा खामानियाव बाहायो मायाव बाहायो एसे कमेन्ट खालामदो होगासिनो दं नै जाथारसिगोनानो गासैनिसिमबो गुड मर्निं आङो सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगआव साफ्रोमखौ बरायहरना लाहरनाय जाबाय फैलायबाय खावब्ला सिब्ला सोरांस्लाब मोनै मोनसे गोदान भिडिअजों ओमफ्राय दा माने भिडिअखौ न'आवनो बानायगासिनो दं एसे आङो माने आंनाथ' माने इउटुब स्टुडिअ दंमोन नालाय सिम्पुलनो माने स्क्रिन दोथाबलाबायनाय ओमफ्राय दा बेखौ माने सिफायजोब्बाय आङो बोफायजोब्बाय बेनिफ्राय दा माने बेखौ एसे गोदान मडिफाइ खालामनो नागिरदों एसे देखायनि नोंथांमोनजों एसे शेयार खालामनि नै ओरैबायदि माने गालाय गुजाय जाजोबनानै दङ दायो नै ओरैजाय बानायगासिनो दङ फारसेथिंहाय थिंखौ खाखांबाय फारसेथिं खानो दंबावो ओमफ्राय जोंना हेड मिस्ट्रिया बै बे गोजौआव गाखोना जिरायना थानाया बुंना दै गाजोल दोआखै थिंखौ औवायाव माने गाजोल दोयोब्ला बार फैब्लाथाय माने उरायोनो बेनिखायनो माने दा माने डाइरेक्ट गुनाखौनो बोरै टायाराव बोरैबा सोनानै ओरै बोथेयोलै बिदिनो ओमफ्राय दा माने खागासिनो दङ दा नैबे मा बुस्थु नोंथांमोना बेखौ नुदोंना नैबे मा बुस्थु मा खामानियाव बाहायो मा बुङो बेखौ बेजोंनो खायो थिंखौ खिन्थु नामा मा एसे कमेन्ट खालामदो थिं खाग्रा इयो डिसि स्टाइल माने लकेल थिं खाग्रा बियो थिं खाग्रा बिनि नामा मा एसे कमेन्ट खालामहर माने लकेल गामियारियाव बाहायो माने नैबे सिस्टेमखौहाय नैबेबायदि सिस्टेमजों माने थिंखौ खायो औवायावहाय माने अखाबो सेरला अखायाबो माने सोरखिला नैबेखौ बेयो हानायबो हानाय बैयाव थानाय हाखाजोबनाय फारसेजों होनाय जोबथारसिगोन गोथां गरदसे दंबावो होमबानो थिं खानाया कमप्लिट जासिगोन सफैबाय जानाया अमा बेदरजों आलु मानामुनि भाजा मोनानि ओंख्रि आग्लायनायलै बियो बयलारमोन ओंखामा जेसेबां मोदोमलायदों माथो अनला ओंख्रि बर'नि ओंख्रि खुरगांदो दे ओंखामा खुरदो नै जोंना हम मिनिस्टारा सफैबाय जुदु होनो नामा बेखौ सोर सोरनि जायगायाव जुदु गारहा गाग्रि होनो एसे कमेन्ट खालामदो जोंना नै हम मिनिस्टारा खुरनो रेडि 7 hours later नालायबाय ओमफ्राय आङो माने नैबे ससेखौ मोनायावसो बानायनाय जाबाय ओमफ्राय आंना माने थिं खानाया कमप्लिट जाबाय दै नोंथांमोन नायनो हागोन नै खस्थ' मस्थ'ना जेने थेने खाजोबनो हाबाय थिंखौ माने गोदोनि स्टाइल माने गामियारिनि स्टाइल आरोना ओइ बे माने गुनाखौहाय थुफ्लंनानै टायाराव सोनानैसो खादों माने ओमफ्राय आंना माने नैबे मुदायाबो माने बाथामनि नङा नालाय औवानिसो नालाय बेनिखायनो माने गोबाव लाबाय ओमफ्राय आङो नैबे न' रुम मोनसेखौ बानायनायावनो सानबायानो जाबाय दिनैजों बेनिफ्राय दायो माने दोखांजोब्बाय थिंखौ बेनिफ्राय बेफोरबायदि माने लांदां फादां जाजोबना दं आरो गाहायाव ओमफ्राय दा बेयाव माने औवा थुख्रा गुना थुख्रा बायदिसिना माने ओरैबायदि लेथेर फेथेर जाजोबना दं नै गाहायफ्राव ओरैबायदि माने लेथेर फेथेर दा ओमफ्राय दा बेवहाय थाबावबाय बेरा होनो बेराखौ आङो थिं होनाय जायोबा थिं होनोसै औवा होनाय जायोबा औवा होनोसै ओमफ्राय आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखैसै नोंथांमोननि सापर्ट मददखौ मोनलांखागोन आसा खालामो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय दाथ' माने आंनिया नैबे रुम मोनसेया जासिगोनानो बेरा होबानो जासिगोन आरो ओमफ्राय गाहायनि फ्लर दालायनो थाबावबाय ओरैबायदि खरस जायो माने फिसा फिसौ नैबे रुम मोनसे न' फार्स्ट टाइम माने आङो न' बानायदों नालाय मोनथिबाय आरोना आङो ओरैबायदि माने खरस फिसा फिसौ ओरैबायदि खरस दा बिराद खरसा दंबावो दा माने साइडनि बेरा होनो फ्लर होनो बेनिफ्राय आरो दरजा दंबावो नाजालांबाय थानि माबायदि बानायनो हायो बानायलांबाय थानि फैबाय थानाय समफ्राव देखायलांबाय थागोन बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामना नोंथांमोन मोनालायबाय एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि